जोबोद गोजोननाय मोनदों। आं फैनायाव एसे लेट जाबोदों। बाव गोबां नेताफ्रा फैदों होननानै आं खोनादों। दैदेनगिरि गासिबो संगठननि नेताफोर फैदों होननाय खोनादों। दा आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जोंना बिर सिलांगां सारा सिगाङाव बिएलटिखौ जोनोम होग्रा सासे आरो सारा नंगौ गोबां सम बिथाङा खाथिदोंमोन, नाथाय गावनि बेमाराव बे रुंसारि जानानै थांदों। आंबो बेजों गोबां सम थाफानो मोनदों। बे समाव आं बारा बुजियामोन। बे जोंनि बिर सिलांगां सारा मोनसे राजदुत बोराय दंमोन। बे राजदुत बोराइयाव आंबो बियो खिथायाव लाफायोमोन। बे समाव आं बुजिया बारा, होमबा बेयाव बिएलटिआ जोनोम जाखाबाय सिं सिं लाफानानै बहा थांनो, बे बबेबा न'खौ नुवा जायगायाव आं लांफायो र' बांगाल उमुनाव थांनि होनबा आं बेजों गोबां जायगायाव आं उन्दुफानो मोनदों। आंबा बे समावबो बारा बुजिस्लाबा आङो मानो खारना उन्दुयो बिदि सानोमोन आं। दा बे जोंनि बालौमार एरियायाव जोंनाव थायो होमबा जोंना इउन ब्रह्म कलेजनि दा रिटायार्ड प्रिन्सिपाल जोंहा चक्र आदा चक्रनि न'आव बे आंखौ लानानै उन्दुहैदों। आरो बेबायदिनो बे जोंहा लेखा गोरों गोरोंनाव बे हाबोमोन साज्ला। ओमफ्राय जोंहा बे दाहारखुथिनि आदा असिनि दाहारखुथि बिनि न'आवबो आं बिजों थांफानानै मोनायाव हराव उन्दुनो मोन्दों, ओंखाम जाफानो मोन्दों। बेबादिनो गोबां जायगा ओरैहाय गङैयाथिं ओरै बे दतमा दुमुरुगुरिथिं जोंहा बे आदा अजित मास्टार दंमोन हाइ स्कुलनि, बिनि न'आवबो थांनानै बे गोरों गोरों मानसिनाव हाबनानै बिराद रायलायोमोन आरो। खिन्थु आंनाव बे समाव आंनाव ब्रेनाव जेबो हाबामोन आरोखि। बे समाव बेखिनि आं गोबाव सम मोनदों बेखौ। आरो न'आवबो आं गोबां फैनानै बेजों थाफायोमोन, सम सम ओंखाम जाफैयोमोन। जिहेथु बिनि जायनाखि जोंनि सिलागांनि जायखि हिनजाव, बियो आंनि न'खरनि मानसि, आं बिब' जायो। थेवब्लाबो आङो गुमै होननानै लेङामोन। थेवब्लाबो बे आब'आ आंखौ रायबाय थायोमोन, मानो नोङो आदा आदा होननांगौ बिगुमैखौ होननानै। दा बेखिनियानो आरोखि। दा बिथाङा दिनै जोनोम मोननानै थांबाय। बिथाङा सिगाङावहायबो फरायसा आफादनि लिडारखामोन। बिनि उनाव बियो बिएलटि जोनोम खालामलांबाय, चेयारमेन जाबाय। आं गोबाव सम बेखौ बिथाङा 1987आव बिथाङा रुंसारि जानानै थांबाय। बिनि सिगां खेबसे जों बयबो दिल्लीयाव धरना हैनो थाङोबा बेखौ आं खेबसे लोगो मोनदों। बे समाव सारा बारा रायज्लायनो हाखालामोन। बे उनाव आं बेखौ गोबाव समनि उनाव न'आव लाबोनायाव आं बेनाव लोगो हमफैनायाव बियो रायज्लायनो हालामोन, फाइभ लायो। नों मा बुंनो गोसो जादों बेखौ लेखाजों लिरनानै होयोमोन। आंखौ बुंलांदों, लिरनानै होदों, राजिब बांगाल मोजां मावबाय थाखा, मावबाय थानो, सानसेमाव नों माबा मोनसे जागोन होननानै आदा आंनो लिरना होलांदों फिसा लेखायाव। नों मोजाङै दंना होनबाय, दङ सार। दे मावबाय था। बे रायज्लायनो हालामोन आरो बेखिनि खोथा। दा बिनि उनाव आं बेखौ थैनानै थांबाय बे। बिनि उनाव बिएलटि गठन जाबाय 1996आव, नङा होमबा? बिनि सिगांनो बिएलटिआ जोंहा जन्म जाखानाय 1994निफ्रायनो। बे 1994निफ्रायनो बे सिं सिं हाबाफारिया जाखुमाबाय थाखादों आरो, मावबाय थाखादों आरोखि। बेनि सिगां 94नि सिगां बे बिएसि जानायनि उननिफ्रायनो बे दंखायो बे समाव। बेनिनो बे चेयारमेन। बेखिनियानोसै। आथिमस्टियाव स्टेडियाम लुफुंबाय आरो बिथांनि मुङै बायदि बायदि हाबाफारि लानायनि बाथ्रा। बे जोबोद मोजां जादों। बेयो बाख्नायथाव बिटिआर सरकारनि। जिहेथु बिथाङा मोनफ्रोमबो समस्ति जिबि बेनि नामै स्टेडियाम बानायनाया जोंनि मोनसे गिदिर एचिभमेन्ट। बेखौ आङो बिथां प्रमदखौ बाख्नायनांगोन। बिथाङा गोसोखांनानै बेखौ बानायदों। बे जोबोद मोजां जादों आरोखि।